Tripura People Foundation ni aim motto उनका थांसा और सुनकुनो पॉलिटिक्स थंगना भाया क्या बनो क्या वो ये सुनानी भाया क्या बनो जों बहुत जात नहीं जों नायनानी थांगिया जों always नायनानी थांगो तिप्रासा रक बाहे के थांसा तोंगी माननाय जैसे स्टेट ऑफ हरन तोंगी चाहे हैदराबाद चेन्नई केरला बेंगलोर पुणे मुंबई दिल्ली जैसा अपन और तोंगी जों सुधु थांसा के तोंगना नहीं सिमिक सी चीनी मेन मोटो चीनी मेन एम जों बोलो नाइनो तोंगी तोंगो बट तिनी जों नुगुई तोंगो जे गोबां बरो रक जागावो नेगेटिव पॉइंट्स थि फयो नेगेटिव क्वेश्चन खलायले फयो नेगेटिव टॉपिक न तिखलाय कक सालायो बा साबो तामो या नै आबनि बादे चिनी बेंगलोर तिप्रासा ग्रुप तोंगाय 1000+ बरो रक तोंमानि बिसिंगो से फालतू मेसेज खलायलायै नांग नोंया मेसेज खलायलायै किसा मिसाना KokBang लायै नों आं होनलायै से पर्सनल मेसेज रक थाङै कक सालायो वालाय तोंलायो अमा हायकेदा जों थानसा तोंगै मानाय सालायनो रनो जों जदि थानसा मुसुं हुंखाय जतनो मिलि लायना नांनाय जतनो थानसाखा तोंनानै बागे माचाय तोंलायनाय केबो केनेके जलि आंना नांनाय केबो नों आं होन्यांना नांनाय आं सिकटर नों सि चिकन करिया जागावा जों जतनो थानसा अमा कायसा गाहाम के वानसुकदि थानसा का बुम देखे थांनानै आबनो अलवेज न एम खलाय नाय तोंदि ताबुक नरक जदि नों सिकटर आं सि चिकन हुलायगांगाय केब KokBang लायनाय यांनि फालतू मेसेज रक शेयर ता खलायदि प्लीज गाहाम के तोंलायनानै आमसुंना आं चायतोगो हामबाय।